ना बे जोबोद मोजां आं गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफाद डिमाकुसि माने दख'र साबायखर बावो आरो बिनि जि स्पर्ट्स एसोसिएसन बोसोरफ्रोमबो जितु बड'लेण्ड गेलेन्स काप बेखौ खुब गाजा गोमजायै माने खुङो बिनि जितु थासारि आबहावा बे जोबोद मोजां आरो हाजार हाजार मानसि बयबो फैनानै नायफैयो आरो बिनि जि बादायगिरिफोर बिसोरबो खुब मोजां आरो मुंदांखा टीमफोरनिफ्रायनो फैयो ओंखायनो बेफोरनि गेजेरजों जोंनि बे डिमाकुसि ओनसोलनि जे लाइमोनफोर बे लाइमोनफ्रा गेलेनाय बिथिङाव गोबां थुलुंगा मोननाय आरो बिसोरनिफ्राय गोबां आदब खायदा सोलोंनो हायो आरो जायजों दा भेरगाव स्पर्ट्स एसोसिएसननिफ्राय गोबां माने बेबायदिनो मा होनो नेशनेल लेभेलसिम गेलेहैनो हानाय गोबां बायदिसिना बिथिङावनो दिनै बाहागो लानानै माने नाम खामायनो हादों मुंदांखा जानो हादों गतिके बेखौ जोंनो नांगौ आरो बे गुबैयै बड'लेण्डनि थाखाय जायफ्रा माने मुंख्लं जादोंमोन सोमावसारनायाव बिसोरनि मुंखौ जुगामि लाखिनो थाखाय आरो बिसोरखौ सिबिनाय बेजों लोगोसे जों माब्रैहाय बयनिबो गेजेराव मोनसे खौसेथि अनलायनाय बेखौ लाखिलांनो हायो बेनि थाखाय बे गेलेनायखौ दिनै 22 बोसोर सिगांनिफ्रायनो होबोबाय थादों दिनै बे 26थि खेब आरो आं सानो फैबाय थानाय समाव बेबायदिनो जोंनि दख'र बर' फरायसा आफाद आरो स्पर्ट्स एसोसिएसननि गेजेरजों जोंनि गासै बड'लेण्डनि सुबुंफोरखौ बड'लेण्डनि जिथु जारिमिन बेखौ दाजानाय आरो बे बड'लेण्डनि जिथु गोनांथि आरो बिनि गेजेरजों जों बोरैहाय माने गावखौनो मोजाङै खुंलांनानै गुबुनफोरबायदि जों गासैबो बिथिङाव दावगालांनो हायो बेफोरखौ जेब्लाबो माने गोसोखांहोबाय थानो हागोन आरो बेनि गेजेरजों ज' खौसे खामानि मावलांनायाव थुलुंगा होलांबाय थागोन बेखौ आं मिजिंथियो बन्सित'आ जाहैबाय बे जेब्लाबो माने माखासे समाव खाबुनिबो खोथा थायो बेवहाय गासिबो गेलेगिरि आरो गेलेनायखौ जायफोर दैदेननाय दैदेनगिरि जोंबो सम आरो सुजुगखौ लानानै माखासे आदब खायदा जों बाहायलांनो हानांगोन खारन जेरावबो माखासे आदब खायदानि बाथ्रा थायो स्ट्रेटेजि बा रणकौशल जेखौ असमियाव होनो थिग बर'आवबो गासिबो थासारियावनो माखासे आदब खायदाखौ बाहायनानै जुदि जों थाङोब्ला अब्ला आं सानो जोंनि गेलेगिरिफोरखौ जोङो आवगायलांनो हायो जियानो जाथों जोंनि थांखिया जानांगौ जों माब्रैहाय जोंनि लाइमोनफोरखौ माने नेशनेल लेभेलसिम दैथायहरनो हायो बिनिफ्राय जाहाथे इन्टारनेशनेल प्लेयार हिसाबै जोंनि लाइमोनफ्रा गसंथानो हायो नङा डिमाकुसियाव अलरेडि स्टेडियाम कनस्ट्राक्सना जागासिनो दं आरो बेवहाय दा बायदिसिना गेलेनायफोरखौबो गेलेनो हायो अदेबानि जों गासिबखौबो माने मा होनो इनफ्रास्ट्राक्चारनि नामाव जुदि बायदिसिना कनस्ट्राक्सन खालामो अब्ला जों माखासे माने खामानिखौ मावनो थाखाय जोंहा फोथार गैया जायो दा जोंहा डिमाकुसि जितु स्पर्ट्स एसोसिएसननि प्लेग्राउन्ड दं बेखौ स्टेडियाम हिसाबै गासिबो बिथिङावनो बेवहाय गेलेनायनि आयदाखौ सालायनो हानाय रोखोमै बेखौ बानायनाय जादों आरो बेवहाय बिनि अनगा माने बायदिसिना मालाबा हयथ' एक्सप'बो खुंनांगोन मानिबा कनफारेन्स खुंनांगोन बायदिसिना माबा मोनसे मेलाबो खुंनांगोन बेनि थाखाय बे फोथारखौ जोङो उदां लाखिनाया गोनांथि दं खारन बेखौबो जुदि स्टेडियाम हिसाबै कनस्ट्राक्सन खालामोब्ला उनावहाय बेवहाय हाखर जावनो हाया खुन्था गायनो हाया आरो बायदिसिना इभेन्ट्सफोरखौ खुंनो डिमाकुसियाव जेंना फैगोन ओंखायनो अलरेडि डिमाकुसियाव माने स्टेडियाम जाखाबाय आरो बे कमप्लिट जानायनि लामायाव बिटिआर सरकारनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय आफादनिफ्राय डिमाकुसि ओनसोलनि गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ जोङो साबायखर जासियो थांनाय गोलाव बोसोर जोंनि गेजेराव सोमावसारनाय जादोंमोन आरो बे सोमावसारनायाव बे डिमाकुसि ओनसोलनिफ्रायबो गोबां बिर जोहोलावजो बिथांमोना मुंख्लं जालांदों आरो बिथांमोननि मुंखौ अरायसम सिबिनो थाखाय आरो अरायसम गोसोआव लाखिनो थाखाय मोनसे बेबस्था खालामनो थाखाय डिमाकुसि ओनसोलनि आगुनि एबसुनियानो होनबा गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफ्रा बे गेलेनायखौ जागायजेनदों डिमाकुसियावहाय बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप होननानै आरो देग्लाय बियो 22 बोसोर आरो देग्लाय 22 बोसोराव दिनै 8 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनानै दिनै जोबथा फाइनाल गेलेनाया जागासिनो दङ चिरांदुवार आरो शिलंनि मोनसे टीमनि गेजेराव जोबोद मोनसे गोजोनथाव बा बाख्नायथाव मोनसे गेम बेहाय जादों गोबां रायजो राजाफ्रा बेहाय फैदों आरो जोङो बिटिआर सरकारनिफ्राय 11टा गासै मेजर गेमखौ जोङो सालायो गोबां नङाब्लाबो 5 लाख आरो नैबे डिमाकुसिनि बड'लेण्ड गेलेन्स गल्ड कापआवबो जोङो 5 लाख
बोसोरै हरनाय जायो बिथांमोना बे 5 लाखजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि आरो माखासे सुंथागिरि बिथांमोननिफ्राय मददथि लानानै बे गेमखौ बिथांमोना बोसोरफ्रोमबो 100 गेलेगिरि बिथांमोनखौ फुटबलल' नङा गुबुन गुबुन गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो 1 लाख रां होनानै बिथांमोननो थाखाय जों रांखान्थि अनसुंथाइ होनो थाखाय जों थांखि लानाय जादों आरो जिहेथु जोंहा गेलेग्रा फोथार एबा गेलेग्रा फोथार इनडोर स्टेडियाम जायखौ जोङो बुंदों बेबो गैया दा बेखायनो जोङो बिर सिलागां बसुमतारी मुङाव समष्टिनि 40टा समष्टियावबो एबा बिटिआरनि 40टा समष्टियावबो दानि जोङो गंफा 5 कोटि रांनि स्टेडियाम जोङो लुनो नागिरदों गिबि जोङो 6 जायगायाव मोनद' जायगायाव जोङो बे रुरेल स्टेडियामखौ जोङो लुनो थाखाय फोसावबाय रौता तामुलपुराव 2 बर्नगर आरो दारकुसि चिराङाव रुनिकाटा आरो क'क्राझाराव चन्द्रपारा बे मोनद' जायगायाव जोङो बे रुरेल मिनि स्टेडियामखौ लुनाय जादों आरो बड'लेण्ड ओनसोलाव जिहेतु गेलेगिरिनि आंखाल गैया थुलुंगागिरिनिबो आंखाल गैया आरो बिथांमोनखौ जोङो सरकारनिफ्राय माखासे हेफाजाब जोङो होनांगौ दा बेखायनो गासैबो इभेन्टखौ फुटबलल' नङा गासैबो इभेन्टखौ जोङो मोजाङै दैदेननो थाखाय मोजाङै हहाय बा हेफाजाब होनो थाखाय जोङो मोनसे पलिसि बा सोलो जों बानायनो नागिरो जायखौ जोङो बड'लेण्ड स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्ड बे दानानै जोङो बे गासैबो गेलेनायनि थाखाय बा गासैबो गेलेनायखौ जौगाहोनो थाखाय जों मोनसे पलिसि एडप्सन खालामगोन आरो बे पलिसिनि गेजेरजों गासैबो जोंनि सरकारनिफ्राय आसाम गभर्नमेन्टनिफ्रायथ' निस्सय थागोन आसाम गभर्नमेन्टआ सिगाङावनो फोसावखानाय दङ जे बिटिआर जायनो नेसनेल बा इन्टारनेसनेल लेभेलावहा मेडेल मोनो बिथांमोननि थाखाय साख्रि होनाय जागोन होननानै आसाम सरकारनिफ्राय बे बुंखानाय जादों आरो जों बिटिआर सरकारनिफ्रायबो जोंहा इयार अफ दा प्लेयार एबा बोसोराव सासे साबसिन गेलेगिरिखौ जोङो सायख'यो लोगोसे नेसनेल आरो इन्टारनेसनेलाव गेलेगिरि जायफोरा बान्था मोनबोयो बिथांमोननो जोंनिफ्राय रांखान्थि अनसुंथाइ होनाय जा बेबस्था दंखायो बेखौ जों खालामो आरो जोङो खम समनि गेजेरावनो जोङो मिशन लानो नागिरदों जिहेथु 2036 मायथाइयाव अलिम्पिकआ इन्डियायाव जागोन होनना जों मिथिदों भारतआव 2036आव अलिम्पिक जागोन आरो बिनि सिगाङावनो 2029आव युथ अलिम्पिक जागोन दा बे युथ अलिम्पिक आरो बे अलिम्पिक गेमाव जाहाथे जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गेलेगिरिफ्रा जाहाथे बान्था मोनो मेडेल मोननो हायो बेनि थाखाय जों अलिम्पिक मिशन मोनसे पलिसि लानानै खामानि मावनाय